खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआरआव सि दाग्राफोरखौ गोहो होनाय, लुम राननाय हाबाफारि खुंफुंदों। बिटिआरनि सि दाग्राफोरखौ गोहो होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री धनन्जय बसुमतारिया चिरांनि पानबारियाव सि दाग्राफोरनि गोसो गुदुं हानजाफोरनो जेक्वार्ड मेसिनजों लोगोसे लुम आरो हेफाजाबारि बेसादफोर राननानै होयो। बिटिसिनि आखाइ इसान आरो सि जोम बिफानजों खुंजानाय बे फोरबोनि थांखिया ओनसोलाव फोरोंथाय गोनां सि दाग्राफोरनि दिहुननाय बिखान्थि आरो आयखौ बांहोनाय। इसान राननाया मनश्री हेन्डलुम क्लास्टार आरो उत्तर बुरिकामार सिएफसि हेन्डलुम क्लास्टाराव सि दाग्राफोरनि जिउ राहायाव मोनसे मोजां गोहोम खोख्लैनो हागौ होनना साननाय जादों। बे हाबाफारिया आखाइ इसान दारिमिनखौ जौगाहोनो आरो सि दाग्राफोरनि रांखान्थियारि थासारिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआरनि नाजानायनि बाहागो। बे फोरबोआव टिसिएलसिसिनि मासिगिरि, भिजिडिसिनि मासिगिरि आरो गोजौ थाखोनि बिफानारि मावख'गिरिफोरजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया गावनि सि दाग्राफोरखौ गोहो होनाय आरो ओनसोलनि धोनि इसान उन मोनथायखौ जौगाहोनो थाखाय बिटिआरनि रादाय होनायनि फोरमान। नैथि खौराङाव दङ डिएससि आसामाव 4669 कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ हाबाफारि फोसावदों। गेजेरारि सोलोंथाइ बिथोनगिरि डिएससि आसामआ समबार 2 दिसेम्बरखालि गेजेरारि सोलोंथाइनि सिङाव सा 4669 उफ्रा कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे जर'खा थिसनथाइ हाबाफारि फोसावदों। आरजाथाव बिनायसाफोरा 2 दिसेम्बरनि फुंनि 11:30 रिंगानिफ्राय 8 दिसेम्बर 2024 मायथाइनि हर गेजेरसिम माध्यमिक.assam.gov.in वेबसाइटआव अनलाइन आरज गाबहरनो हागोन। बे थिसननाया सोरखारनि गनायथिनि उनाव जायो आरो बेनि थांखिया रायजोआव गेजेरारि सोलोंथाइखौ बांहोनाय। सायख'जानाय बिनायसाफोरा आसाम सिबिथाइ दान बान्था सोदांनाय नेम 2019 नि बायदियै पे बेन्ड 2 आव 14,000 निफ्राय 70,000 सिम दानारि बेथन मोनगोन। ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव आसाम सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ थिसननायनि फोसावनायखौ खालामदोंमोन। 4669 उफ्रा फोरोंगिरिफोरनि थाखाय जथाय थिसनथाइ हाबाफारिनि थाखाय फोसावनाया ओंखारबाय। 2 दिसेम्बर फुंनि 11:30 रिंगानिफ्राय 8 दिसेम्बरसिम माध्यमिक.assam.gov.in आव आरज खालाम। आरजाथाव सायख'नायफोरा जादों सेथियाव, आरज गाबगिरिफोरा 31 अक्ट'बर 2024 मायथाइनि सिगां उफ्रा फोरोंगिरि महरै खमैबो 5 बोसोर सोलिबाय थानाय मावमिन फोजोबनाय जानांगोन। नैथियाव दङ शिक्षा सेतु आइडि बाहायनानै डिएससि आसामनि वेबसाइटनि गेजेरजों आर'जलाइखौ गथायनांगोन। बिनायसाफोरखौ आपडेट आरो आरोबाव गुदि खिथानि थाखाय मावख'आरि वेबसाइटआव थांनो खावलायनाय जायो। थामथि खौराङाव दङ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरग'यारिया बिजेपिआव हाबगोन ना बेसेबां सैथो? बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरग'यारिया आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय दोलो बिजेपिआव थाबैनो हाबसिगोननि खौराङा दासान्दि समाजारि बिजोङाव जा ट्रेन्डिं जागासिनो दं। मिरु रायजो आरो बिटिसिआव जुथाइ हान्जानि सरकार सालायनाय बिजेपि दोलोआव हाबसिगोननि थांखिजों आथिखालाव बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरग'यारिया गावनि थाग्रा खुलिनिफ्राय आनजायनानै आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माजों स्रोद सावरायखोमानाया दासिमाव जाबाय होननानै सुलुङाव मिथिनो हादों। बाथ्राया जेसेबांखि सैथो आरो असैथो जाया मानो, बे आयदानि सायाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि बारग' आफादगिरि, सासे गागि दैदेनगिरि आरो सासे लिरगिरि सन्तोष तरफदारआ खौरां बिजोङाव रोखा खालामनानै होयो दि बिजेपिआव बिपिएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरग'यारिया हाबनाया रोखा जाबाय। आं गावनो बिपिएफ गागि दैदेनगिरि खाम्फा बरग'यारिजों फोनांजाबाव दं। खाम्फा बरग'यारिखौ बिजेपिनि जानानै आं सिगांग्रो हामलायथि जासियो आरो दोलोसिम बरायो। खाम्फा बरग'यारिया बिटिसि गोरोबथानि सासे सागानगिरि।
बिथाङा बिजेपिआव हाबफैनानै गोबां हाबा मावनो हागोन बेखौ आंहा गोथौयै फोथायनाय दङ। खालिबोल' खाम्फा बरगयारी नङा, समाव खाम्फा बरगयारीनि अनगायैबो गोबां बिपिएफ दैदेनगिरिफोरा बिजेपिआव हाबफैगोन। बै दैदेनगिरिफोरनि मुंखौ दानो फोरमायथ'आ। सम सफैब्ला फोरमायना होगोन होननानै खौरां बिजोङाव फोरमायो बिजेपिनि गागि दैदेनगिरि सन्तोष तरफदारआ। मख'नो गोनांदि बिपिएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारीया थांनाय सिदलि बियाबनि उफ्रा बिसायख'थियावबो गावनि दोलोनि बिजाथिनि जानानै फोसावदिंनाय मेलाव देहायै सोलेरै नांथाबनायखौ नुनो मोनाखैमोन। गमामायैनो बिपिएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारीया दोलो नागारना बिजेपिआव हाबहैयोब्ला बिटिसिनि बारग' खुंगिरि गाहाय हाग्रामा महिलारीनि दोलोआरि गोहोआ गोबां लोरबां जासिगोन बेयो सैथो। नाथाय दासिमाव बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि खाम्फा बरगयारीया बिजेपिआव हाबनायखौ रोखा खालामनो हायाखै। फैबाय थानाय समाव बेनि आपडेटखौ मोनबावगोन। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ खावनाय सिगारेटजों लोगोसे सिखावफोरखौ हमदों। गुवाहाटीनि पानबाजार पुलिसआ हजाइनि गंसे गलानिफ्राय गल्ड फ्लेग आरो क्लासिक बायदि मुंदांखा भारतारि ब्रान्डफोरजों लोगोसे ब्रान्डेड सिगारेट खावनायाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमदों। हजाइनि रातुल दत्त आरो बकाजाननि बिश्वजित गुहा मुंनि दायनिगिरिफोरखौ गुवाहाटीनि फेन्सि बाजाराव थानाय 4 नं रेलवे गेटनि साखाथियाव खानाय जादोंमोन। हजाइयाव खावनायनि उनाव हमजानायनिफ्राय बारग'नो नाजानानै सानैबो गुवाहाटी खारलांदों। थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै पानबाजार पुलिसआ गोख्रैनो बिसोरखौ खायो आरो उनाव सिगांनि नायबिजिरनायनि थाखाय हजाइ पुलिसनो गथायना होयो। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ गंस्नि खावनाय मटर साइकेल बोखांदों। मानकाछाराव सानै हमजादों। साब इन्सपेक्टर रमिन तावसेनजों लोगोसे जालुकबारी आउटपस्टनि मोनसे पुलिस हानजाया मानकाछाराव मोनसे जाफुंसार अपारेशन खालामदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला हानजाया गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनाय गंस्नि मटर साइकेलफोर बोखांनो हादों। खावनायनि सोमोन्दोआव सानै सुबुंखौ हमनाय जादों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ खोला सारमारा जिल्लानि मजलिदसारनि थागिबि 28 बोसोर बैसोनि आनारुल इस्लाम आरो मेघालयनि सोनाब गार' हिल्सनि केटाधुआनि थागिबि 22 बोसोर बैसोनि राजु मण्डल होनना सिनायथि होदों। अपारेशन आरो जायखिजाया जाथावना लोगोफोरनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ सिलचराव 7.36 कौटि रांनि याबा टेब्लेटफोर जब्द खालामनाय जादों। फोथायजाथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै काछार पुलिसआ मैया 2 दिसेम्बरखालि सिलचराव मोनसे अपारेशन खालामनानै YFBA टेब्लेटनि मोनसे गिदिर केपखौ जब्द खालामो आरो गंनै गारिखौ होबथायो आरो ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खायो। नागिरनाय समाव पुलिसआ 1,20,000 YFBA टेब्लेटफोर थानाय 12 पेकेट नागिरना दिहुनदोंमोन, जायनि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 36 कौटि रांमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ आसामनि रैखाथि होजानाय हाग्रायाव मैहुर खालामनायनि दायाव अरुणाचल पुलिस अफिसारखौ खादों। अरुणाचल प्रदेशनि सासे पुलिस कनस्टेबलखौ आसाम हाग्रा बिफानआ रबिबारनि मोनायाव आसाम अरुणाचल प्रदेश सिमायाव थानाय जरहाट हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय रैखाथि होजानाय ओनसोल तिखुफानि थिखानाय हाग्रायाव आयेन बेरेखायै मैहुर खालामनायनि दायाव हमनो हायो। हाग्रा मावख'गिरि प्रमद फुकननि दैदेननायाव ओनसोलाव आयेन बेरेखा खामानिफोरनि मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै हर गेजेराव अपारेशनाव हमनाय जादोंमोन। वांगडेम शिक्षा मुंनि मैहुर खालामग्राखौ आखाइजों हमनाय जादोंमोन। तिराप जिल्लानि आफारकुलाम गामिनि थागिरि शिक्षाया चांलां जिल्लायाव 2थि इन्डियान रिजार्भ बेटेलियन IRB जों कनस्टेबल महरै खामानि मावो। शिक्षानि सानै लोगोफोरा खारखोमालांनो हादोंमोन, जायनि जाहोनाव हाग्रा बिबानगिरिफोरा नागिरबाय थादोंमोन। हाग्रा मावख'गिरिफोरा खोथा होदोंमोन दि बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जागोन आरो खारखोमानायफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।